ओइ गलाप सना आं नों बेबायदि ड्रेस गानबाथाय नोंजों बेरायफानो लाजियोलै नों दख'ना गानदोब्रा सना आया आं दासिमबो जोनोम जानायनिफ्रायनो दख'नाखौनो गानफेराखै आं बोरै दख'ना गाननो रोंनांगौ दे आया मानो रोङा जानांगौ गानदावबानोथ' लासै लासै रोंलांगोन ना जोंना मामि बाबाया दख'ना गानहोथारनाय नङा रायगोनसो आंखौ दख'ना गाननाय नुबानो टाउननि सिख्लाफ्रा दख'ना गानखायाथ' नों नुखाया आरो आया मालाया गानाबा नोंहा गाननाङा आरो सोरनि बिमा बिफाया दख'ना गाननायखौ रायो नों गाननायल' ना अब्लानो नोंनि बिमा बिफाया नोंनि सायाव रासिन अननाय फैगोन अके दे जाब्रां आं ट्राइ खालामगोन ओमफ्राय जाब्रां बेबे आंनो गाबोन एसे फैसा नांगौमोन शपिं खालामनो नों हेल्प खालामनो हागोन नामा जागोन दे आं ट्राइ खालामगोन थ' थांसै मा दाबो फैयाब्रा बे हिन्जावालाय फाग्ला फाग्ला बिदि जायोलै गिबि लोगो मोनजेननायावनो फैसासो दाबिबाय माबायदि जागोनब्रा हिन्जावालाय बारा बिसास खालामलाय लाङासैलां दाख्लिथ' बियो खाथा लागासो गाननानै फैदोंमोनलै आंथ' दिनै दख'ना गानबोनो थिनथारदों नायनोसै दख'नाखौ माबायदि गानबोयो मोजां गाननो रोङाबा हले जानाय नङालै बिजों आंहा साननाय दंखायो बे हिन्जावा जुदि दख'नाखौ मोजां गाननो रोङाब्ला ओंखाम ओंख्रि संनाय खामानि दामानि जेबो रोंखाया बियो सन्देहखा बेखौ ओइ माथो सफैबायानो माथो दख'ना गानबोगारदोंलाय ओइ माथो दख'ना गाननायानो सेस सिख्ला नंगौना नङाब्रा बेलाय जाब्रां आंखौ दिनै माबायदि नुदों नै आबै नोंनि दख'ना गाननाया जायाखै खहे खथेजोब बरिया बेफोरबायदि दख'ना गानग्रा सिख्लाखौसो मोजां मोनथारो आङो बिराद गोजोनबाय आङो औ आं नोंनि खोथा बायदिसो सोलिखायो नालाय ओंखायनो नोंनि लुबैनाय बायदि दख'ना गानबोदों आङो औ बहाबा थांबाबो न'आव थाबाबो बेबादिनो दख'ना गानबाय था नोङो ओंखाम ओंख्रि संबाबो बेबादिनो दख'ना गान हो ओंखाम ओंख्रि थोद आं ओंखाम ओंख्रि सङा हा ओंखाम ओंख्रि सङा होद माबायदि जागोनब्रा हिन्जावालाय होनबा सोरथो सङो ना नोंसानि आइ ओहो जोंहानि मामियाबो सङा जोंहा मावग्रा दंखायो आंखौ मामि बाबाया जेबोखौनो मावहोआ होद मा मामि बाबाब्रा खोनासंनो सुखुवा सुखुवालाय आइ आफा होन आं खोनासंनो सुखुथारा बेबायदिनो गामियाव देरनायबाथाय आइ आफासो होनजोबथारो आं बाथारो ए होमबालाय नोंना जों गामियारिफोरखौ बखिनाय जाथारबाय आरो नोंलाय बहाथो जोनोम जादों नोंबोथ' गामियावसो जोनोम जादोंना थेवबो आंहा उन्दैनिफ्रायनो टाउनावसो थाहैदों आं गामियाव थानो बाबावोसो देनां जोंहा हाबा जाबा सानैजों टाउनाव थाहैगोन दे ओइ बेफोरखौ सानहरथ'नाङा गोजाननि बाथ्राफोरखौ ए दे सानहरथ'ला ओमफ्राय जाब्रां सना आं नोंनाव मैया फैसा बिहरनाया लाबोफाखादों दा आं थांसैथ' आंहा शपिं खालामहैनांगौ थाब थाब हरदो दे लाबोदोंमोनलै लाबोनाया बिसिबां दंथाय हरदो सना साननांला सना थाथ'दो दे आंहा शपिं खालामहैनांगौ गाबोन लोगो हमगोन माबायदि हिन्जावलै बे मारै जागोन दे बिदि हिन्जावजों होद जानाय नङालै बिजों
दा बिग्रासो जागोन आंहासो दा नै थाइसेबो गैला लस है जानाय नङालै मा दाबो फैयाब्रा बे हिन्जावालाय सब समय आंखौ बिदि नेहोबाय थायोलै बियो दा रागा जोंबा ब्लस थांगारगोनलां फैसा थैसा हरगारनाय नङालां आरो फैसा हरनायाथ' हिसाबानो गैया मायाव मायाव बाहायोथाय हिन्जावानो दख'नाखौथ' गाननो रोंखाया सन्देहसो दङ आंहा हिन्जावखौनो हाबानि उनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाहोगोन ना जाहोथाय आंल' मावजोब नांथों जाथोंसै लाग्राया हे माथो फैबायलाय खोनाबायसो नामाब्रा बेलाय है खोनानाय नङा ओइ फै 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 थांगौ फाग्ला कन्टिं कन्टिं आंखौ माबायदि नुदों दिनै आं दख'ना गानदों नै आयै सना साइज नुथारदों आंहा एबारनिफ्राय दख'नासो गानबाय थासै जाम्बालाय ओमफ्राय बारा हरनांगोन नों एसे आं एसेबां साइज देलायना फैदों गावनि थाखायनो जागोनलै गलापि जागोन नैबे खथायाव थानायाव जेबो सिगासिनो नोङो कर्टिं सना आं नोंनावल' आसाखा आइ आफानावबो आसा गैबावासो आङो नोंनावल' गलापि नों जेबो सिगासिनो नाङा आंहाथ' दैलि खामानि मावनाय मोनखायो हरदो फैसाया आंहा शपिं खालामहैनांगौ दा लेट जागोन आंहाथ' फैसा केस गैया अनलाइनसो बेखौनो आंखौ लिंहरबाय नोङो बेखारनो थोद जाम्बि आं नोंखौ नायनो लुगैयासो लिंहरखादोंब्रा नोंहा मिथिखाया नोंखौ आं सानसे नुवाब्लानो थानो हाया होननानै हर स्किनारा थाइनैसो बारा हरगोन आङो थांबाय नै थांबाय दा गलापि सना हाङा मोनामदों दे जाबाय थांसै आङो आंहा दा लेट जागोन बे हिन्जावा फैसा मोननाय सिगाङाव गोदै गोदै फैसा मोनखांब्लाथाय गैलाबो ब्लड थांलायबाय दा नुवाखै मोनगौबाय नालाय र' बेखौ साननैसो थानानै ब्लड लायनो सां बारा दोनबाय थाजायालै है थांसैलां दा खामानिया लेट जागोन माथो दाबो सफैया बिलाय थाब थांनांसिगौ आंहा टाइमा जाया लोगोफ्रा लेंहरगासिनो ओरैनोबा हलि मुलियाव लागायहैनांगौ दिनै बिराद जाम्बिलै बियो जेरावबो लेट खालामो बै समावबो बिदिनो आंखौ लोगोजों रागा जोंलाय होदों बियो अनखा नै सफैबाय बेबि जाव बेबि लाइफआव जांला जुथा लंपेन्ट गाननानै बबेनि दादागिरिलै बे एसेल' माबा होनथोंलै बेखौ मानियालां आया ओमफ्राय बे साइडनि सानैया सोर ना नोंबो साननैसो गामियाव फैनायावनो बडिगार्ड लालायबाय बडिगार्ड नङा हा बडिगार्ड नङा होनबालाय सोरथो आं दासो मिथिदों आं मिथिखायो नोंखौ गिखौ होननानै
बिसिम दोनबोनायावनो गामिनि सेंग्राफोर लाबोलायबाय आरोखि नोङो आं लायगौमोन ना नोंखौ गामिनिबो नङा हा गामिनिबो नङा ओइ माखौ सोंफ्लाबाय थादों गोख्रै हरनोबा हर जा बेबायदि टाइम गैया होद बेबि बे सासे मानसि गरमब्रा ओइ बेल' गरम नङा आंबो गरम हा होद बेबि आन्दायलाजोब्बायलै आङो बोरै सोरमार माबा बेबि आं नोंखौ बेबायदि सानथाराखैमोन ओंखायनो आं नोंखौ गामियाव फैजानो बाथारदोंमोन साननैसो गामियाव थाफैनायावनो बेबायदि सानै साथाम फरायबाय नोङो गामिनि सेंग्राफोरखौ ओरैनोबा आं मिथिखायो सिख्ला अबेबा टाउननि अबेबा गोजाननि फैबाथाय फसायद्लाबायो एसे एनैयावनो नायद्लाबायो होननानै थिग नंखाया बिसोर नायनायाव सिनायथारखायो ओइ मा होनदोंलै नों गामियारिफोरखौ होद बेबायदि साफ्रि मानसिखौ बुनानै लाब गैया गारि साबि हर जोंनिफ्राय फैसा लाङै बायनायसो बे गारिया बेथा साला बिदिखौ रायजिनो लुगैदों बे होद बोरैब्रा ओइ आंनिसोलै गारिया दोलागोन मोनथिखा ब्रमोन होहरना बेथाखौ ब्रमोनलै बाइकआलै आं रायजाथारसिगोनलै आं न'आव मा होनना खिथायबावनो दे बेबि बाइकआ आं नांफिगौलै नों मा दायबावना लायोब्रा बाइकआ बेबि सरि बाइकखौ न'आव गोमाबाय होनना खिथाहैदो जाथारा आंहा दाहाय हलि मुलियाव लोगोफोरजों पार्टि जाहैनो नागिरदोंमोन आं नांफिगौलै आं मिथिया एफा दामनि बाइकखौ ओरै मास मोनसेल' जाखादोंमोन एफा गोदान मासथिनि बेबिलै नों मानो बिदि खालामखो दे बेबि आं उनाव खामायना बायना होफिनसै आंनि अननायखौनो बाइक होनना सानना लादो नोङो बाइकआ